दिनै कुमरिकाटा खोन्दो बर' माहारियारि फरायसा आफाद बन सुखौ दाबाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय पार्किजुलि जिल्ला बिजाब बाख्रिनि नब्लाङाव दिनै तामुलपुर जिल्ला बनसुनि आफादगिरि बिदिन्था बसुमतारिनि आफाद दैदेननायाव कुमरिकाटा खोन्दो बर' माहारियारि फरायसा आफादखौ दानाय जायो। बे गोदान कुमरिकाटा खोन्दो बनसुनि आफादगिरि महरै सायख'जायो बिराद नार्जारि, गाहाय नेहाथारि महरै सायख'जायो रातुल स्वर्गियारि आरो सा 18 जन बिबानगिरिफोरनो बिबान होनाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लायो बनसुनि आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारि, गाहाय नेहाथारि डक्टर निजोमगोरा ब्रह्म, सुबुं फोनांजाब नेहाथारि बिमल बसुमतारि, नेहाथारि धनजित औवारि आरो तामुलपुर जिल्ला बनसुनि बिबानगिरिफोरा बाहागो लानानै बिबान दानाय हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो। कुमरिकाटा खोन्दो दाबाय। बे खोन्दो दानायनि सोरखौ आफादगिरि सोरखौ गाहाय नेहाथारि महरै सायख' आरो साबेसे बिबानगिरि होनाय जागोन? गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनिसिम खुलुमनाय बावहरबाय आरो लोगोसे बर' हारिनि गासिबो सुबुंफोरनिसिम आरो गेदेमा जों गासैनिबोसिम खुलुमनाय बावहरनाय थाबाय। दिनै जोङो कुमारिकाटा खोन्दो हिसाबै कुमारिकाटानि खोन्दो हिसाबै जोंहा नै बेनिफ्राय बिराद नार्जारिखौ बिथांखौ आफादगिरि महरै मोननो हाबाय आरो लोगोसेयैनो रातुल स्वर्गियारि बिथांखौ गाहाय नेहाथारि हिसाबै जोङो मोननो हादों आरो लोगोसेयैनो 18 पिपोल माने जोङो बे कुमारिकाटा खोन्दो हिसाबै जोङो मोननो हादों आरो। नोंथांमोना तामुलपुर जिल्ला बे जिल्लायाव मोनबेसे खोन्दो दानाय जादों? खोन्दो हिसाबै जोंहा दा फार्स्ट दाजाबाय नै सेथि खोन्दो माने फार्स्ट दाजाबाय जों कुमारिकाटा खोन्दोखौ दाबाय आरो बेनि उनाव जोंहा लासै लासैनो तामुलपुर खोन्दो, गरेस्वर खोन्दो, नाग्रिजुलि खोन्दो, ओमफ्राय सुक्लाय खोन्दो बेखौ गासिबो दालांजोबगोन जोङो। नोंथांमोना फैबाय थानायाव माबायदि खामानि मावनो? जोङो हाबाफारि हिसाबैथ' जोंहा बे फार्स्ट मोनथाया जोंनि बे माबाया टारगेटआ बेनो जोङो बर' हारिनि थाखाय नांनाय आरो लोगोसे जोङो बड'लेण्ड सोमावसारनायखौ आगबारायलांगोन आरो हारिनि जेंनाफोरखौ माखासे जों माबायदि सुस्रांनो हायो जोंनि अर्गेनाइजेसननि गेजेरजों जों बेयाव नोजोर बोगोन।